नैबे राबां बर' बाजाराव थानाय आहामगुरु बाथौ आश्रम जि फरायसालियाव जि फोरोंगिरि सान थामहिनबा डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णननि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ लानानै फालिनाय जि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ दैदेनबाय थानाय मानिजाथाव आफादगिरि थामहिनबा नैबे फरायसालिनि फरायसा खौसे आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि जिरायबावनो हानाय नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ लाफानानै मानगोनां लोगो फोरोंगिरि बिथांमोन आरोबाव आंजों फैफानो हानाय मिरु इउपिपिएल आइजो आफादनि मानगोनां नेहाथारि आरो जोंनि नैबे कक्लाबारि ब्लक आइजो आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां आरो लोगोसेयावनो जोंनि मिरु इउपिपिएलनि लाइमोन हान्जानि मानगोनां सोद्रोमा आरो नैबे फरायसालिनिनो मोनसे समनि फोरोंगिरि फंबाय दिगन्त आरोबाव आंनि अनजाथाव आरो सिबिजाथाव नैबे फरायसालिनि फरायसा नोंथांमोन बिथांमोनजों फैफानो हानाय जोंनि ओनसोलनिनो थामहिनबा नैबे बर' बाजार ओनसोलनिनो मानगोनां बिमा बिफा नोंथांमोन जों मिथिगौ दिनै गासै भारत हादरनि गेजेरावनो नैबे डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णननि जि जोनोम सान फालिनाय बे फालिनायखौ गासै भारतनि मोनफ्रोमबो खना खनला बे हाबाफारिखौ थामहिनबा फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। दा ओंखायनो फोरोंगिरि सानालाय मा बेसाद बेखौ आं गोदानै बुंनांगौ दं होननानै साना। मानो होनोबाथाय बिनि माखासे लिरबिदां बा जिउ खौरां बा नोंथांमोननि दाहाय बाथोन जानि दे हमदो दे Minha canidão e bem na
बैसागु बरायनायखौ बैसागु मोना सना बैसागु रंजानायखौ इन्टारेस्ट मोना बैसागु रंजानाया जोबनानै थांथोंसै बैसागु बायखांब्लानो नोंखौलांनोसै सना बैसागु जोबखांब्लानो न'आव मावथो बैसागु बायखांब्लानो नोंखौलांनोसै सना बैसागु जोबखांब्लानो न'आव मावथो बैसागु बायखांब्लानो नोंखौलांनोसै सना बैसागु जोबखांब्लानो न'आव मावथो